लबार आथा होनाय ट्रेनिं सोलिगासिनो नालाय दिनै माने प्रसेसिंनि खामानि दं आरो प्रसेसिंनि ट्रेनिं दिनै आथा जमा खालामनायनि ओमफ्राय दा बयबो गिलान लाबाय नै गिलानाव आथा खालामनांगौ दा दांखानांगोन दा आथाखौलाय जेब्ला जोङो बे गगायो प्लास बिदि खालामबाय नै थिंग्ला नङा होमबा नस्थ' जायाखै जुदि जोङो बेखौ गुगाराब्ला जा फांसे जोङो ओरै थांबाय नङा होमबा हमनानै जोङो बेखौ जोङो मुसियासै ना बेखौ जोङो मुसियासै बिदिल' खालामबाय प्लास दिनबोला जोंहा मा जागोन गोलैदों ना लेटेक्सआ गोलैदों ना गोलैयाखै ओंखायनो मा बेखौ जोङो मुसिनानै खानांगौ साफा जाबाय ओमफ्राय दा जोङो बेखौ जेनेबा बे गगाबायब्ला जोङो बिदि बेलथायनो हासिगोन नै गोलैला दायो नङा होमबा ओंखायनो मा जोङो आखाइजों मुसिनानै लाबोनांगौ बेखौ आखाइखौ फल'नानै लाबोनांगौ ओमफ्राय दा गबाय हादोंना बिदि दिनखाखौनो दा गबाय हादों बेयावबो थांबाय लबार आथा खालामनाय दिना हिनजावजों दामजायाखैथ' दे दांद' दे खालामद' बेखौ दोन बै दोन बेखौनो दोनदो बेखौ नाङा बे मोनामालै गाहाय खालाम माबाखौ रेजेक्ट जागोनबो दख'नायावसो आखायाव सिथाबनायानो खारजोबबावो जेबो नङा बयबो खांजोब्बाय नै मोजां माबा मा दांनो लुबैलाय नै बिलाय आखाया बोखोनानै लाखा नांजाजोबगोन नङाबा लाइन बाय लाइन खालाम थांद' थांनो गबाय नायफ्रा दिनै बयबो थांनाय जादों प्रेक्टिकेलावथ' ने थांनो गबाय हाबावनांगौसोमोन नोंसोरो आरो थांनो गबायसो होनदों फुङाव फैयासै ना दा हाना दोनबोबायसो बरिया मोजां ने खामानिया बरिया मोजां एकदम गोदान दामलायदों फैसा खांगासिनो दायो फैसा थाखा बियो फैसा दंफां गोजा नै बिस्रा गासिबो नै सिरिजोबनाय थाखायानो थाखा नै खनबानो मोनो हाजिरा होनांगोनहाय बियो दा गबायना थांनो गबाय हाजिरा गाइखेर साहा लोंहोदो नोङो दा माबा जादों बे हाबाय एसे माबायदां बियो आथाया खमायबायदां गनायालाय हानायनि सायावसो एसे खमावबा गसिनोमोन बियो खमायलांखाबाय दायो एसे खमायखासिगोन बिलाइ सिरि मोनबोआखै दासो खांनो नागिरदों जोंहानि लबार आथा खांनायनि माने हाना दोनखांनायखौ आथा गबाय थानायखौ जानो आथा गबाय थानायखौ फुना गालांनाङानो माने आथाया दाबो गगासिनो नालाय बेनिखायनो खांनायनि दायो ट्रेनिंआ ट्रेनिं सोलिगासिनो ट्रेनिं खांनानै बेखौ एसिड लागायबावनांगोनसो एसिड
ट्रेयाव मिस्टि दोनग्रा थोरसियाव होनदो बै लाइनखौ थांबाय आं बै लाइनखौ थांनोसै होनबा ओइ लाइन मोननैखौ खांदो मोजां होब्रा मोननै लाइन खांसै Oh my god दा लाइन मोननै खांदो खांनोबा मोनसेबाय बिसोरबा सिगनेचर 2 लिटार लासै माबा नांगौ mana mulai betul rane batu kubu Nih, Puniskiaबो फैदों Puniskiaबो फैदों नै लानो आयौ आया बिबथैखौ नुनायखासो होनदों जायाखै लास्टनिसो मिस्टि पनिर बानायदों जायाखै नुवाखै नोङो एरायबोआखै नोङो एरायहांबाय मोनामसोगारो दायो खांना लाबोबाय नै साइसा गोसोआव गैला 30-40 मेक्स ना बे गिरुङा ओमफ्राय RSS 1 नि थाखायबा मा 60-40 दायो दे जोङो बेखौ लुनानै होयो दे जे लेटेक्सआव दाखोर थायोना दाखोर आरो बेखौ थायोना गाइखेर एसे लांदो साफुदुंनो दाहाय लोंखांनो गाइखेर लांना होदो बेसे बेसेबांफोरलाय दायो सरना लाखाबाय नैबे 1 लिटार दायो 2 लिटार थाबाय 1 लिटार होगोन ना 1 लिटार थाङो जायखिया सिनि Sudah nama? Alas. Sudah sudah ada. Kasih tak gini. Dua isi pun lagi saat. Pasti. 2 लिटार ल जागोन नामा बे दैयाव थांसिगोन 9:30 साराय 9 होदो लिटार होगोन दैया 1 लिटार बेयाव होगोन बेखौ दैखौ मिक्स खालामखानोसै दैजों आटाजों बेयाव लगायदेरना ला होमबाबो जेबो बेयाव डाइरेक्ट होबावदो बेयाव होबावदोब्रा याव आटाजों मिक्स दैखौ होबावनांगौ दैया नांगौलै बाल्थिं खावना होलाय खबर लानानै साराय 9
होनोबा बे बाल्थिङाव जायो 20 लिटारनि बारो ए ओरै रखम नांगोन दा नङाबा लासैल' सिनि बेखौ फाननो हागोन दे बिस लिटार जाखायो बेयाव बिदिनो लाबानो जायो साराय नंना साराय नौ होमबा जोङो खै लिटारनि बानायनो जोङो दायो मा बेसां पारसेन्टनि बानायखो जोङो 30% लेटेक्सनि ना 30% आवबो जोङो बेसां मोनगोमोन 1 लिटाराव 30% आव 300 ग्राम 300 ग्राम जोङो DRC मोनगोन ना ओमफ्राय जोङो 35% बा जोङो बेसां होनांगोन 1.5 लिटार 1 लिटार आथायाव दैखौ 1.5 लिटार होनांगोन 40% आवबा जोङो बेसां होनांगोन 1 लिटार आथायाव दैखौ 2 लिटार होनांगोन जोङो ना दायो जोङो 30% मोननायखाय जोङो बेसां होखो 1 लिटार आथायाव दैखौ मा होखो 1 लिटार दै होबाय जोङो दा जोंहा बेसांखिनि खामानि जानायनि उनाव मा जों नांसिगोन जोंनो फे नङा एसिडआ जुगार थागोनांगोन ना फर्मिक एसिड बेयाव जों एसिड लागायनोसै बे बेसां 100 ml लाबोयमोन 50 ml सोगोन 50 ml खौ मोनबाय 25 जों खननै स्टक जागोन दा 100 ml नि ना बे 100 ml 100 ग्राम ओमफ्राय बेजों 100 ml एसिड होयोब्ला दैखौ 10 लिटार होनांगोन आरो बेहाय मिक्स खालामनांगोन ओमफ्राय 1 लिटाराव 10 ml आरो जायखिया जोङो बे 100 ml लाबाय नङा होमबा 100 ml बा जोङो दायो बेखौ 100 ml होनांसिगोन दे बे फुवाजों जोङो बे 1 लिटार ना 1 लिटारखौ जोङो 10 लिटार दै होनांगोन 10 लिटार ओमफ्राय जुदि बेखौ 50 बा 5 लिटार नैबे साराय 9 लिटारावलाय बेसेबांसो नांगौ बेखौ डाइरेक्ट साबगोन बिनिया बेखौ दैजों लगायग्रोना लागोन आरो बेखौ दैजों लिटार हिसाबाव औ बेखौ दा जोङो एसिड मिलायग्रोनांगोन ना एसिड मिलायखांनायनि उनाव एसिडआ बिराद रिक्सि बुस्थु नालाय खोनांना दे मोनामदों एसे मोनामदों एसिडआ खाथियाव लुनाङा $100 ml जाबाय बियो आंथ' पुरा मार्कसो दांजोबनानै लुबैयो मेगन मुदि बे एसिडआ मोखाङाव नांबोला मा जागोन ना सेसखा मानसिया खामलाबजोबगोन बेफोरखौ बाहायो बेखौ मावोबाना लस जानानै 200 होबाय 100 10 लिटार होनांगोन जों दैखौ जों दायो बेखौ मोजां मिक्सिं खालामनांगोन जाहाथे आटाजों दैजों मिलायनाय बायदि न बेखौ मोजां मिक्सिं खालामना लानांगोन खैथा बनायगोन जों दायो बेखौ
सा बानायदों मोनब्रै बानायदोंबा जोङो मा दैखौ मोनब्रै बा बहायना लानांसिगोन ना 16 लिटारल'सो थांगोन बेखौ खना बेजों होनोसै नामा एबार थाब जानायनि 2.5 लिटार बयबो बुजिनाय बायदि सोरबा सोरबाथ' आरो मा होनानै मिथियो जोंहा बे बेसेबांमोन 1 लिटार 1 लिटारनि म' जोंहा ट्रे मोनसेयाव मा हायगोन दायो खै लिटार हायगोन 4 लिटार करि हाय जोंहा फैगोन ट्रे मोनसेयाव दैजों आटाजों मिक्स खालामनाया ट्रे मोनसेयाव जोंहा 4 लिटार करि फैगोन बयबो नुस्रायो मिक्सार खालामगोन माने इसिटखौ दा एबार लास्टआव सोगोन इसिटखौ दायो लास्टआवसो सोगोन इसिट होनानैसो मिक्स खालामगोन बेखौ एसे होनानै बे नों लानायजों गलायसोमब्रा मुगासे होनाङा बेयाव दंखायो हायग्रा 200 ग्राम बेखौनोथ' नायना ला 200 ग्राम लायनो थिन थांबायना लिटार 1 लिटार खम जायो खाथि नाजाबनांगौलै बेखौ नाजाबलाय दैखौ मोनसे हरबावहाय आदा जाहैगोन मोनसेया बसिनो माबा जायो लाथा जायो डाइरेक्ट लाथा खाखायो नामा होमबा गाइखेर मोखै खानाय बायदि जायो गाइखेर गावनाय बायदि जायो माथो नों खालामनो मोनखाबाय मोनदां सोरो लगायबाय आरो ना दै आथा आरो बेखौ मोजां मिलायबाय ना ओमफ्राय जोंहा फेफेनखौ जासिगोन फेफेना सिदा क्वालिटि जानो थाखाय आच्छा बिदिसो होमबा नङाबा जोंहा सिदा क्वालिटि मोननाय नङा औ साफा जायो औ नङा माथो दे जोंखौबो बानायनो होदो गोरोंफ्रानो बानायबा बोरै जालाय जोंबो बानायहोदोब्रा जोंखौबो दे बे मोनथामा बिसोर सानै मावलायला गुबुन मावलायसै ना औ गोरोंफ्रा मावजोबो ओरै जानो मोजां लासै लासैबासो मावनो नङा दा खालामबाय थानांगोनब्रा नों फेफेना साफा जायगौ माने मैगंबावलाय फेंफोना ओंखारगोन नामा मैगंबालाय ओंखारखागोन ना itu aja krimnya belum masak. Just rolling है Itu এইটো সি প্ৰচেছনটো কাইলে কৰি নহয় কাইলেতো নহব সোমবাৰেহে হ'ব আৰু মানে লেপটপটো বেছি না তাৰ কাৰণে ডাঙৰ হৈছে যদি লেপটপটো কম ভাল থাকে
গুৱাহাটী একদম ভাল কৰিব লাগিব তাতেมาได้ยังไงโอ้ทำไม ভালো দাও नेक्स्ट वाली फ्रेंड भी मिक्स का नहीं सगा एकदम करेक्ट जानांगोन नङाबा सीटा नहा लस मोनसे बहुत माने आथा होनाय जादोंना आरो सीट मोनबावगोन स्ट्राबियाव मोनसे आरो स्ट्रेट ओंखारबावगोन बिदि बायदि गिदिर गिदिर वेटानो बेयाव मा दिनो होगोन स्पाइरेल 4 S4 बिफांखौ जोङो बिफां गिदिर बे गलाया बिफां गिदिर जोङो बेखौ होनांसिगोन होनानै जोंहा स्पाइरेल 4 लायरे जोङो बेखौ मा मोनब्रै बाहागो खालामनांगोन এইটো কিমান 4 ভাগ কৰিছে নেকি যদি গছটো সৰু হয় 3 ভাগ কৰিলে হ'ব 3 ভাগ কৰিলে 60 ৰ ভিতৰত যদি হৈ যায় তেতিয়া 3 ভাগ কৰিলে হৈ যাব যদি 60 ওপৰত नै तुनिस्किया नै दाउखौनो गिलायलायो गावहा ओइस बमा गावदों नै सोरबा तुनिस्का सोलोंलायबावोसो गिबथेनिखौ सोलोंलायबावो तु गिटार अके इथिंफोराथ' नायखा नायलाय इथिंफोराथ' जाखो ओमफ्राय जेनेबा काबादि ओइलायथो